खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनि नैबे हौवा गोदाननि गय बागाननिफ्राय होननांसिगोन माने बै जाहैबाय नै हौवा गोदाननि न' ओमफ्राय हौवा गोदाना आंनि बिगुमै जायो माने आंनि हिन्जावनि बिदा जायो आरो हिन्जाव गोदान लायनाय माने हाबा हुखानि बोथोर फैबाय नालाय हिन्जाव गोदान लायनो ओंखारसिगोन दा माबायदि जायो हिन्जाव गोदान लायनाया खृष्टानफोरनि हिन्जाव गोदान लायनाया माबायदि जायो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरो ओमफ्राय आंजों दंफायो नै गुमै बिखु हेल' यस बे जायगाखौबो मिथिनो लुबैयो जानो हागौ नोंथांमोना बे जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिटा एरियानो जाहैबाय बियो मा गामि होनोथाय सभाफुर गोग्लैनाय नङा सभाफुर बेनिफ्राय जों लायगोन आमथेखायाव बेनि थाखायनो नैबे गारिखौ बानायदों स्पेशल माने साजायनानै बानायदों स्पेशल जाहाथे नै बै लाबोगोन हिन्जाव गोदानखौ स्पेशली लाबोनांगोन नालाय बेनिखायनो बेस्थ' नै बानायनायाव बयबो साजायदों गोसो होनानै अब्ला ओंखारबाय जोङो दा गारि माखासे गारिया हौवा गोदाननि बैयाव दङ ओमफ्राय नैबेवहाय माखासे थाङासै नों थाङा होनदोंमोनलाय थाङो ओमफ्राय नायदो नै हौवा गोदानखौ गुमैखौहाय नै दिनैहाय माने गोदान जाबाय आरो दिनैनि दिनाव माने हाबा जोबसान्दि गोदानाव गोग्लैबाय आरो हौवा गोदान गुमै निजोम आरो बियो जों ओंखारनायसै आरो दा नायदो माबायदि जायो हाबाफारिया बे हिन्जाव गोदान लायनाय हाबाफारि खृष्टियानफोरनि लाना फैगोन हिन्जाव गोदानखौ नैबे गारिजों माने स्पेशल गारि बे दिनैनि दिनाव स्पेशल गारि एसे दावखोबावनांगौ बे ओंखारबाय लामा मोनफैबाय मोनसे मोजां लामा आरो बे जमनागुरिसिम गारियाथ' बेनोसै नै नोगोद समायोलै बेबायदि ओमफ्राय ओरै थाबाय माखासे गारि हरैबो गारि खार गारि फिसा गोजा आरो औ होमब्ला फैयै मोनहां जाबाय दे माने गोजान नंखाया खाथिनिनो बिराद गोसो थोलायनायनिनो ओंखायनो माने एसे खाथिनिनो आरो बा गारियाव सोर दं नायदो एबार जोंहा बिगुमै गोजा बांसिन नैबे गुमै हिराया सालायदों नै गारिखौहाय ब्रिजायावसो गाखोदों जे हेभि गारि उनजों बिगुमैफोर दङ नै बेलाय होमब्ला सफैबाय ओंखारदिनि गारिनिफ्राय ओहो याय बेनो जाहैबाय नै जायगाया हिन्जाव गोदाननि न' नैबे न'निफ्राय लांगोन नोंबो फैफेराखैमोन दा सोदो दा पार्किं नैबाव होमब्ला हाबबाय नै माखासे बहाय नेमनि माखासे बुस्थुफोर दं बे मनायाव दा दिन्थिनायसै नै अब्ला सफैनायजों लोगोसे जोंखौ बरायबाय माने हौवा गोदाननि न'खरनि लांफैग्राफोरखौ बरायबाय आरो अब्ला बरायनायजों लोगोसे जानो होबाय गोदै मिस्टि बयनिबो थाखाय अब्ला नेम बायदि हौवा गोदाननि गार्जेना सिनि थफ्लाखौ गथायनानै माखासे खोथाफोरखौ बेखेवनायसै आरो दानिया माने हिन्जाव लांनो फैदों होननानै आरो थोंजोङै बेबायदि जायो ओंथिया दानिया फैनायनि जाहोनखौ मिथिखांनायनि उनाव हिन्जाव गोदान जागोनखौ लिंहरनानै सोंबाय आरो माने राजि सोंनाय होननानै बुङो दा हौवानावबो हिन्जावनावबो गावसोरहा गोसो गोथारै गोसो दंलायो एबा गैया बेखौ रायजोनि सिङाव खेबसे राजि सोंनाय जायो आरोना नै बेबायदि सोंनानै लाबाय सानैबो होनबाय औ गोसो दं एबा राजि दं होननानै आरो दानिया फाइनाल गासिबो जाजोबनायनि उनाव माने फोजोबनाय मोनसेबाव थफ्ला होबाय नै बेयाव थफ्लाया मोननै जाबाय बिनि उनाव बयजोंबो गोजोननाय लालायबाय एबा मान बावलायबाय आरो गोजोननाय लालायनाय हिन्जाव गोदाननि गार्जेन बे बिफा हिन्जाव गोदाननि बिफा आमाय रन्जित इस्लारि हिन्जाव गोदान लांनायाव हिन्जाव गोदान लागोआव जानायनि सम आयंआ देरान आयं लाबोबाय नै जानाय होमब्ला जानायसै दिनै बानजुखौ लादेरखाबाय ना बानजु जायाला जाना मा नोङोलाय हाबायाव जाजोबगोन दा लास्ट हाबाफारि माने एसे बिनायजों हिन्जाव गोदानखौ लानानै थांसिगोन आरो हिन्जाव गोदान बेयाव जिरायफैबाय नै ओरैनो लांग्राफोर जाहैबाय आरो लांग्राफोर Serisi
दानिया जासिगोन बिदाय लानाय सम गुबै दुखु जाय दुखुखौ हिनजाव माहारिफ्रा बांसिनै मोनदांनो हायो बेखौहाय सासे बिमाया सासे फिसाजोखौ बिलाइनायाव बेसेबां दुखु फैयो एबा सासे हिनजावा गावनि असे नखरखौ गालांनानै गुबुन नखराव थांनांगौ जायोब्ला बेसेबां गोरबोआव गाबखांनाय फैयो बेखौ बिसोरसो मिथिगौ आरोना स' जिखिया नायदो बेसेबां दुखु जादों आरो नायलांदो आरो जानो बिसोरसो सिगांनो बेनोसै सासे थांफायो दा हिनजाव गोदानजों हिनजाव गोदान सासे गाखोफासाय होमब्ला हाबबाय हिनजाव गोदाना नैबे गारियाव स्पेशल गारियाव आदै बिहामजोखौ मोनबाय दा होमब्ला ओंखारबाय हिनजाव गोदानखौ लानानै आवगायबाय आरो हिनजाव गोदाननि नखरखौ बिदाय जाथ'बाय ओमफ्राय दा लानानै थांसिगोन जाहैबाय हौवा गोदाननि न'आव होमब्ला थांबाय माखासेया आरो माखासे दोनलांग्राफोर दंबावनो फैगासिनो दं बिसोरनिबो स' बेनो जाहैबाय जायगाया मा होनो मिलन बाजारखौनो होननांसिगोन अब्ला लानानै फैबाय ओमफ्राय गेजेर ससे लामा नैबेनिफ्राय नायदो आरो नैबे स्पेशल हिनजाव गोदान गारि होलांबाय येस गार्जेन गारि गार्जेन नैबे महिला पार्टी नैबे हिनजाव गोदान दोनबोग्रा पार्टी बेबो हिनजाव गोदान दोनबोग्रा पार्टी बेबो ओमफ्राय नैबेबो गार्जेन पार्टी होमब्ला जोंबो थांफिनायसै जों लास्टआव थादों आरो नैबेखिनिखौहाय दिन्थिनो थाखाय होमब्ला जों होफिनबाय होफिनबाय होबाय अब्ला आवगायबोबाय गामि गेजेरसिम मोनफैबाय माने हाबहां जाबाय आरो हौवा गोदाननि न' मोनसिगोन आरो मोनहां जाबायानो बिहामजो लायदोंमोन नैबे लिडिं गारि लिड खालामग्रा बेनो गारिया ओमफ्राय नैबे जाहैबाय स्पेशल गारि हिनजाव गोदान गोनां बिसिनो दामख्रावखायो नै बिसिनो खुसिसिन माने दोनबोग्राफोर लास्ट हिनजाव गोदाननि नखराव दुखु बिदायमोन नाथाय नैबेयाव हौवा गोदाननि नखराव मोनफैनाय लोगो लोगो खुसि माने हिनजाव गोदान मोनबोनाया जोबोद खुसि आरो
अब्ला भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर आरो उननि भिडिअ लोगो मोनगोन।